थफ्ला थफ्लि लाना फैबाय नै दाउआ नै सिथारखादोबो। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। दिनै माने सानडे आरोना लोगोफोर, सानडेनि एकदम देलायस्रां लास्रां स्र' आरो दिनै माने आलासि जानो थांदों आरो आइ आफामोननियाव, माने जोनोमगिरि बिमा बिफानियाव। बेनिफ्राय माने दिनै रबिबारबो नालाय, बिदिनो फिसालाफोराबो माने स्कुलाबो बन्द'। बेनिफ्राय माने आलासियाबो माने गोबावजों खनसे जानाय जायो नालाय लोगोफोर, जाबायबो थानो सोलाबा बिदिहाय। ओमफ्राय आरो सान्दुं दुंबाथ' खामानियानो खामानि बोराया, ओंखायनो सोलाबा। ओमफ्राय दिनै अखा हानायावनो माने बे थान्दा थान्दा बोथोरावनो आलासिखौ खेबसे स्राय जायो जाहैनि होननानै ओंखारबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय फिसालाफोराबो ओंखारगासिनो दङ, बिराद दावराव आरोना फिसाला उन्दैया माबार ओंखारनानै थांथारनांगौ आरो माने। ओमफ्राय लोगोफोर, देलायबाबो बिनो देलायबाबो बिनो साइज गैयिया गैयिखा होननाय बायदि आरोना। ओमफ्राय आङो माथा दख'नाखौनो स्राय गानना लाबाय आरोना। बे माने फुजानि दख'नामोन आरो थांनाय बोसोराव बायनायमोन लोगोफोर। ओमफ्राय जि कालार गदो आरोना, नोंथांमोननोथ' आं भिडिअ लाबोखादोंमोन कालार गनायनि। ओमफ्राय बिराद कालार गनानै नैफोरबायसा अबस्था आरोना। 3000 लादोंमोन लोगोफोर, फुरा फुरि 3000 लादोंमोन। बेनिफ्राय माने माथा नालाय लोगोफोर, सुबानो सुबानो गयो, दाबो गयो लोगोफोर। मा बिराद माने स्र' स्र' माने दैयानो गोजों जाफेरा आरोना। ओमफ्राय ओंखारखांबाय दायो लोगोफोर, जाब्बा जुब्बानो फालि लाबानो जासिगोन। मा जाखो जोंहा न'खौलाय मानो नायनांगौ? फैदो थांसै, जाना न'आ नाराय सिलायथार नै टेबोलाव एख' बोनो मोनाखै। ओमफ्राय नै फिसालाया मैयायो आं खामानि मावबाय थानायावनो लोगोफोर आयनाखौ सेफाय गारदो आरोहाय। ओमफ्राय आंहा दा नै बे आयनाखौनो माने नायाबा उफाय गैया होननाय बायदि आरोना। बायनोबो माने खाथि खाला दखानबो गैया। ओमफ्राय लोगोसे माने बाजार साजारबो जानो सोलाबा एखे आरोना लोगोफोर। ओमफ्राय बाजार साजार जाबासो माने आयनाखौ माबासिगोन आरोना लोगोफोर। नायनाय नै बे खावसेखौनो नायनानै थांनांसिगोन आरो। आयना गोबाय नायबाथाय मा जायो बेखौबो मिथिबावा आङो। थेवबाबो माने दिनै सानसेखिनिखौ नायनोसै, ओमफ्राय गाबोन बोरायखौ लाबोनो हरसिगोन आङो। फालिखौबो बेखौनो लासाबबाय आं, बोरायफोरखौसो लानो मोजां मोनगारगारो। दाखालि माने फुजायाव बायनाय फालिखौ लोगोफोर माने लानोनो हान्थि मोना मोना आरोना। बेनिफ्राय दख'नाखौबो गाननोनो माने हान्थि मोना आरो, मोदोमाव अरा अरा जायो, बोरैबा फिस्ला फिस्लि, ओमफ्राय जोस्राव मास्राव जायो आरोना। बिराद जि गोलैसोना दं लोगोफोर, अखायानो अखा साननैसोआ माने सान्दुंबो दुङाखै नालाय। ओमफ्राय लोगोफोर, दायो बिमा बिफानि न'आव थांनाय नालाय लोगोफोर, न'आव मा दं मा गैया गायनाय मैगं बेफोरखौ माने लासाबबाय आरो। ओमफ्राय मा मा लाखो बेखौनो नोंथांमोननो एसे देखायना होनि र' आङो, बिमा बिफानि न'आव मा मा लाङानदों। दा मिथाइ लाबोगोन नेहान, अमाया नायफै अमाया। ओमफ्राय नै लोगोफोर, बिमा बिफानाव आलासि जानो थांनायनि बाथ्रा नालाय, न'आव मा दं मा गैया बेखौनो एसे एसे लासाबबाय आरो। बेसर लाबाय, ओमफ्राय लोगोसे माने नै दाखालि जे आङो ना गोरान ना गुरनायनि भिडिअ होबाय दंमोन जे लोगोफोर, बे ना गोरानखौ माने नै बोथिया गोजा लाबाय आरो खावसे। ओमफ्राय लोगोसे माने नैहाय लेस्रि दङ सिङाव, ओमफ्राय बानलुबो दङ, ओमफ्राय बिदिनो ओमफ्राय दाउबो मासे लाबाय, दाउ बिमाखौनो ग्रावनो। लोगोफोर, बिमा बिफाखौ मा लांगोन मा मागोन मोनोना लोगोफोर, अननायजोंनो बिमा। ओइनो दाउआबो मा जाखो? ओइनैहाय मासेया खेबनो फैबाय। ओइनो बेसर माबायदि होसोबोदो। अयावनो दोन, लांदां गारियाव जों लांदां गारिजोंनो थांनोसै लोगोफोर। परियालाबो बांबाय नालाय, फेमिलियाबो, ओमफ्राय फिसाला सानै, बिफा साब्रै जाखायो नालाय लोगोफोर, बाइकफोरावबो जायगा थोआ, स्कुटिफोरावबो जायगा थोआ। ओमफ्राय चार्जिंफोराबो बेनो आरोना, दामफोरा बिराद दामखा। ओंखायनो माने न'नि गारिजोंनो लांदां फादांजोंनो थांलाबायनोसै। ओइ रसाखौ दांनाहाय मोनामो, रसाखौ दांना सेन्देल लांफागोन ना मागोन? सेन्देल लांगोन। जों आलासियानो थांदों, आलासियानो थांदों। न'खौ नै न'खौ नायथ' दे। ओमफ्राय सोरबाफोर माबा सोंबाथाय रावबो गैया इसा नर, आलासिया थांजोबदों मालाय, रावबो गैया नर हो। बेलासियाव फैगोन। ओमफ्राय मोसौखौबो इयावनो दोनथ'बाय, नङाबा बेलेगाव हैबा दिगदार जायो नालाय। मोसौखौबो इयावनो दोनबाय, ओमफ्राय अमाखौबो दहायसो लायदो। इसोर थौ। ओइ लाइटखौ। थौ। लाइटखौ नायनांगौ मानो? लाइटआलाय दायोबाबो नायनो हायोना ना दानो नायखानांगौ दे। नायदावलायनाङा, मा इसे दावलायबाय थायो नोंसोरलाय सानैल' गथ'जोंनो। थौ, सोरां बारां थांना सोरां बारां फैनांगौ। बोथोराबो माबा गुमाय लेव लेव दुङाबो मायाबो दुंनायबा जिफोरखौ दिहुनलांनो हागौमोन। बार ख्लाब ख्लाब थान्दासो जागोन नामा? सुइटार सुइटारबो गानहोनाय जायासै। थौदो होमबा लोगोफोर, नायहोलांबाय थादो। थाव सोलांनोसै लोगोफोर, डिपुआव नै जोंनि सालबारि थाव सोग्राया नै लोगोफोर, बेयाव थाव एसे सोलांनोसै। जेनेबा बिराद गोजान लामायाव आलासि जानो थांदों आरो थाव सोस्रालाय लांनोसै। कोण उभे रे, चला हे। न'निफ्राय लाबो काटानखि। लिफ्ट। हा, लिफ्ट लाबोदो। मोनफैबाय लोगोफोर, नै जोङो आलासि जानाया मोनफैबाय नै। मा होनदों बाजै? मानसि हाबदों ना हाबजाया? थांजागोन। मोनफैबाय जोङो लोगोफोर, दायो नै लामायावनो दोनबाय गारिखौबो। ओइ, ओमफ्राय मनायालाय? आयै हाबाब, मनाखौ लांबायना? ओइलाय माथो मनाया? दाउआलाय लावबोखो ना माखोहाय? दाउआ खेव दाउआ। थफ्ला थफ्लि लाना फैबाय नै, दाउआ नै सिथारखादोबो। आयौ, मानसि मोजां बिबार बारदों। आयै सना, आलासिया इदिनो फैयो। आयै। आलासि इदि, आलासि इदि सहैना। मालाय नै बाजैया जों फैयियावनो हांसोजों खुमब्राजों मोनखांबायानो आरो नै लोगोफोर, जि बरिया संना दोनखाबाय गोथावनो। ओमफ्राय ओंख्रिया अमा, मा होनो, अनलाजों दाउ लकेल। आइया नै अनला देगासिनो थबसियाव। माबा गैया, उलार गैयामोन? गैया, जोंहा अनला जाबा इयावनो देना जायो। खस्थ' जायो आरो थाब मोनाना। दुखु दुखु मोना। दालिखौनो जानो बायोहाय आंथ'। अनला जायगा थानायबा, देनो जायगा थानायबा अनलाजों दाउ। देनो जायगा गैया। जायगा गैया, जोंहाबो थफियावसो देनांगोन देबाबो। दे जायै लोङैनि सिगाङावनो मा दं मा गैया बुथुमखा। लांदां गारि लाबोखादो दे, हुलु हुला लांजोबगोन। ओमफ्राय बन लांदो लोगोफोर, जोंहा बना बिराद थेखाना, जोंहा बनानो गैया, गेसजोंसो सङो। ओमफ्राय अमानो आदार रुनो आन्थाखिनिखौ लांनोसै आरो बिराद बन दङ इसानाव, आइलानाव जि बायसा बन दंखायो गोब गोबनो, औवा बन गोजा। आरो अनला ओंख्रिखौ ग्रोब आंसो संनो मोनबाय आरो लोगोफोर, बाजैया माने फट' थिखांनो थांदों आरो दंफां गायनायनि इसोरना माने फट' थिखांनांगौनो, 10,000 फैसा मोननायनि। जायगा जायगा बुहुत मानसियानो मोनबाय, ओमफ्राय बाजैमोना मोनथ'वाखैमोन आरो लोगोफोर। ओमफ्राय दायो अनला ओंख्रिखौ बोथिसे मोदोमफ्रु थेब्रे जाहोलांसै आरो बिमा बिफाखौ। ओमफ्राय नै आबाया माने हांसो जायानो, बेखौ माने आबानि थाखायो मोजां एवना होनोसै दायो। मोदोमखौ बासिबाय, बोराय मानसि नालाय जानो हाला हारा हुराफोरखौ, ओंखायनो माने हारा दोनासै आं, मोदोम गोजा। जि मेजेम दंखायोमोन दाउआबो। दिनै मा दं मा गैया हुलु हुलासो लांनो फैखादां। मैथ्रु लाबाय, बन लाबाय, आरो मा मा लाबावगोन? थाइबेसे लागोन? सयथासो लागोन ना? बिफाङा गैयि बायदि बजायबा बुगोनसो बियो। ओं, मासे थाइदो। ओइ नै बे नोंनि खेलाखौसो नांनोसै थाइलांदों। मा थाइदो? इनिफ्राय थाइदो मा? ओं। बेसेबा थाइखादो। मालायबो हरबाय आरो नोंबो जाबाय। फानबाव फिसा होननानै खायाबासिनो थानाबो गुदिनाबो फिसा माबा। राबाय। गोरा औ बे औ बे लदब लदबखौ खा खाय बारख' बारख' खाबाबो बया लायोहाय। बे फारसेनिफ्राय खालाम औ ओरैहाय। मा दं मा गैया दिनै हुलु हुलासो लांखागोन आरोना बिमा बिफानि न'आव लोगोफोर। ओमफ्राय आंबो माने मैगं एसे लाबसाबदोंमोन, ओमफ्राय बेखौनो आरो उल्था आरो इसानिफ्रायनो मा दं मा गैया लांलायनोसै आरो आलु बमब्राखौबो थाइनैसो लांनि र'। मैथ्रुआबो जि जेखैजाब दं मालायनो, जोंहानाव अमानो होयै होयै थायानो बेबो फांसे आरोना मैथ्रुआ। ओमफ्राय नै लोगोफोर, आलु बमब्राया जि थाइदो नै। आलु बमब्राखौ आंनाबो बोरायाबो जाया, थेवबाबो माने ओरैनो थाइसे थाइनै खाना लांनोसै आं आंनि आन्था। बोराया जानो नागिरा आंनाबो आलु बमब्राखौ। जि थाइदो ख्रि ख्रिनो नै। जोंहानाव माने आलु बमब्रानि बिफांखौनो जोलैखौनो थिखांनो हाथाराखै आरोना। ओमफ्राय इसानाव आइलानाव बिराद थाइदो नै लोगोफोर, जि आलौखायोबो। खनसे माने बाजैमोन आलासि जानो थांनायाव लांना हैदोंमोन ना, ओमफ्राय बेसेबा आलौखायो आरोना, बिराद मोजां आलौनि जोलैया लकेल आरो लोगोफोर। गोमोन नायनो। गोमोन लादो नै, गोमोन लादो। आरो एसे मोनबावदोंमोन र' खानि। मोनबाय लोगोफोर, नै जार' र' जालायबाय अनला ओंख्रिया। दुन्दिया गोरलै गारलाना होनोसै मोदोमफ्रुनो। मा एसे बारालाय ख्लाब ख्लाब। मोनांदों। बिदि बार बारबाथाय औवा बननिया मोजां जायाहाय। माबानि कलकातानि ओमफ्राय माबाया आधार कार्डआ। मोदोमफ्रु बारा ओइ गोबाब होलायना खारदैखाय बारा। बे माबाया पान कार्डआ माबानि। हा थुङाजों नुलायलांला गैलामोन नामा आइ? दंहाय गंनै गंथाम दं। हांसो बेदर फ्राय ओमफ्राय नै दाउ बेदर फ्राय। नै फ्रायखौ रानना हो। मैथाजों ना इयो मैथाजों नासो र' मोनाखैनो इयो। ना गारबा दस्रा दंसो। गारबाया लाबो बेलेग गारबा नोंखौ गुदुं खालामनि हांसोखौ जाखां लोंखां दायो थांनो ओंखारलायबाय आरो लोगोफोर बुजाबाय थेब्रेनो बिबाजैनि सायाव ओमफ्रायो ओंखारबाय। थौदो ओंखारदो माइरं साइरं गासिबो लाखाजोब्बाय लोगोफोर माइरंबो लाबाय गुन्दैबो लाबाय बिदिनो मा मा लालाबायखो मैगं थाइगं मैथ्रु बनबो लाबोबाय हुलु हुला मा दं मा गैया लाना थांनिसै थौ लादो ओइ आबा सना नै जोंहा मा एसे गय फाथै बुथुमो आलासि जानाया गयनिफ्राय फारसेनिफ्राय थाथ' आया। बायो। आबाया मोसौ लायनोथ' मोसौ लायनोसै आबाया थां होनबा। थौ बाय बाय आबैयेन बाय बाय आबै आबौ आबौ। लामायानो बन्द' जाबाय नै लोगोफोर खुन्था थिखांबाय दङ तारानो बायदो माबा जदो खोमा इनो। सुइटार आरिबो गानबोआसै एकदम थान्दा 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 मोनबोबाय आरो ना गगासो मोनसिगोन खोमा नै जा आसला मोनहैथारसिगोन र' दसेल'सै। न'आव मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय मोना मोना जाबोलायबाय आरो दाउ माखा लाय सिलाय जाजोब्बाय खोमा अमा दाउ हारसिं मानसिजों फै फैयाबा फै थौ ओरै थौ ओरै थौ।